खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय हादोराव फिन आरोबाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय 20 साननि गेजेरावनो 19 सुबुंनि देहायाव साग्लोबदों कर'ना भाइरास। जाय जाथाया जादों अन्ध्र प्रदेशआव कर'ना भाइरासनि जाउनाव 4 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव कर'ना भाइरासनि गोहोमाव गोबां हादोरावनो कर'ना भाइरासनि सन्देरनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे बाराव फिन आरोबाव भारत हादोराव कर'ना भाइरासनि गोहोमखौ नुनो मोनदों। आर्मि अफिसारनि लामायाव सासे बर' फिसानि आगान। एलाहाबादनि 19 SSB जों खुंजानाय सार्भिस सेलेक्शन बर्ड थामहिनबा SSB नि मोगा-मोगि इन्टारभिउआव आबुङै उथ्रिसारनायनि उनाव उदालगुरि जिल्लानि गोग्गानाय लाबोदों बाताकुसि गामिनि बिबुसुन्दर बर'आ, जेराव बिथां बिबुसुन्दर बर'खौ मुंदांखा 157 नेशनेल डिफेन्स एकाडेमि थामहिनबा NDA फरायफारिनि थाखाय गनायथिनाय रिकमेन्डेड जादों। बिबुसुन्दर बर'आ बिरेन बर' आरो सपना बर'नि फिसाज्ला। बिथाङा थांनाय 2018 मायथाइयाव गवालपारानि सैनिक फरायसालियाव 6थि थाखोआव मुं थिसननायनिफ्राय दिनैसिम बेनिनो फरायसा जानानै दंमोन। गसाइगाव सोहोराव सासे आइजोनि गोदोनानिफ्राय सनानि माला लानानै खारदों। बे जाथाया गसाइगाव टाउननि DK र'डनि वार्ड नाम्बार 3 आव जादों। जायगानि थागिबिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला सिखाव एबा दुथां सुबुंफोरा पुनम सान गलसरनि बिसि कान्ता देवी गलसरनि गोदोनानि सनानि चेन सिख'नानै लानानै थाङो। सनानि मालाया 1 तलानि लिरथायनिमोन होननानै फोरमायदों। सानै दुथां सुबुंफोरा आपाची मटर साइकेलाव फैनानै हरखाबै सनानि मालाखौ सेख'नानै लानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। उनाव जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे हान्जाया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दुलाराय बाथौ गौथुमा थानसालि लुफुंनाय आरो GI टेगनि बागै गुवारै सावरायनाय जायो होनना बे समाव मिथिनो मोन्दों। BTCनि हाग्रा बिफाननि नाजानायाव क'क्राझाराव बुहुमनां जिबौ सान फालिनाय जायो। जिबौ सान फालिनाय हाबाफारियाव गाहायालासि महरै बाहागो लानानै BTC हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा जिबौनि सांग्रांथि लाबोनो थाखाय सेरपेन आसाम मुंनि मोनसे एप बेखेवनानै होयो। बुहुमनां जिबौ सान फालिनाय बादियै BTC हाग्रा बिफाना BTCनि सा 40 निबो बांसिन जिबौ रैखा खालामग्राफोरनि थाखाय साननैनि फोरोंथाय मावबादाबो खुंदों। मावबादानि समाव साफ्रोमबो जिबौ रैखा खालामग्रानो जिबौ रैखाथि होनाय खामानियाव बाहायजानाय आगजुफोरनि थफ्ला होनाय जादों। बुहुमनां जिबौ सान फालिनाय हाबाफारियाव BTC हाग्रा बिफाननि CHD सनालि घोष आरो ASD महन चन्द्र ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखायै फोसावनाय, समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों बानसावनाय, AI जेनेरेट खालामनानै ब्लेम खालामनाय, सोरखौबा गाज्रि आखुजों दिन्थिनानै भिडिअ खालामनानै समाजारि बिजोङाव गोसारहोनाय एबा स्प्रेड खालामनाय बायदि नंखाय सावगारि हगारनायफ्रा जाबाय थादों एबा गोबां बेबायदिनो लाइमोनफ्रा हगारबाय थादों। बेबायदिनो नंखाय सावगारि भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोबाय थादों। बेबायदिनो माब्लाबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो माब्लाबा BTCनि बारग' चिफ प्रमद बर' बेबायदिनो गोबांथार दैदेनगिरिफोरखौ लानानै AI जों भिडिअ जेनेरेट खालामनानै फेसबुक एबा एनि ससियेल मिडियानि गेजेरजों हगारनायखौ नुनो मोन्दों। बे खेबाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव नारा नाथा बुलायनाय एबा जुजिलायनाय AI जों खालामनाय मोनसे सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदों, जेराव फेसबुकनि गेजेरजों सिनाय मोनै सासे दुथां लाइमोना हगारनानै होदों। दा बेबायदिनो बेनि अनगायैबो गोबांथार सोरखौबा बानसावनाय, सोरखौबा खुंथाइ सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ बायदि बायदि सोंखारिनाय आरो खुंथाइ सोरखाराव थाखानाय माखासे ICD सेलफोराबो नंखाय बाथ्रा फोसावनाय, नंखाय भिडिअ खालामनानै स्प्रेड खालामनाय बायदि बायदि जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबायदि आखुनिफ्राय माब्ला बर' लाइमोनफ्रा एंगारगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो
बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।